हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायलायबाय। नै दिनै दुर्गा फुजानि फासानि सान। बे दुर्गा फुजानि फासानि सानाव आङो जोंनि सिडलीनि जायनाखि दुर्गा फुजा बे दुर्गा फुजानि मुर्तिखौ फासानि खालामनाय गारनाय बे गारनाय दृश्यआव आं दंफैयो। दा बेनिफ्रायनो आं नोंथांमोननि गेजेराव आं दिनैनि बे दुर्गा फुजा फासानि डेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो सानदों। एक्चुअली जोंनि बे जायगायाव सिडलीनिफ्रायल' फैनाय जाया, गोबां जायगानिफ्राय फैनाय जायो। जेरै धालिगावनिफ्राय मोननै ग्रुप फैनाय जायो। दा बेनिफ्राय जोंनि सिडलीनि गारो बे आरो दा अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगोन, नाथाय गोजाननिफ्राय खेबनाय जाबाय। देग्लाय मोनसे ग्रुप फैबावदों, बेनो जाहैबाय आदिबासिनि ग्रुप। बे आदिबासिनि ग्रुपआबो बिसोरो सिगां समाव बाहागो लायोमोन। जों जेब्ला उन्दै सममोन अब्ला बिसोर गाला बेट आरो बायदिसिना लायै लायै बिराद मोसाफैयोमोन। बिसोरो मोदायजों मान खांनाय बायदिबो जालायनानै बिसोरो माबायोमोन, मोसायोमोन। नाथाय बे गैला, नुलामोन। नाथाय आथिखालाव मडार्न जुग फैबायना, दा बेनिखायनो बिसोरनिफ्रायबो माखासे मोसाग्रा ग्रुप लेंहरनाय जायो। दा बेनिनो देग्लाय फार्स्ट टाइम मोसाग्रा ग्रुप फैनानै बाहागो लाफैदों। एक्चुअलि बेखौ इनभाइट खालामनानै लाबोदों। दा अब्ला बिथांमोनाबो गावसिनि ग्रुपनिफ्राय मोसादों मादों बायदिसिना पारफरमेन्स खालामदों। बेनिफ्राय जोंना ओरैहाय राबन दङ। राबननि मुसुखाया देग्लाय जोबोद गेदेरैनो बानायदोंमोन, समायदोंमोनबो देग्लायनि राबना। नाथाय राबननि सिङाव जायनाखि अर सावनाय बे अर सावनाया बांसिन माबा खालामाखै। आरो बेनिफ्राय माखासे फटका दोनोमोन। थांनाय बोसोराव जोबोद गोगोमै फटका गावनाय जादोंमोन। नाथाय देग्लायनियाव जेबो अरनि थाखाय जेबो सोनाय जायाखै। बेनिफ्राय बांद्राय फटकाबो होनाय जायाखै। नाथाय एसे मोननै मोनथामसोल' होनानै सावनाय जादों आरो नैबेनो जाहैबाय राबन। लैहोर जोबोद मानसि दंमोन। नाथाय माखासे माबायाव हाग्रा दं ओरैजाय लामायाव, बेनिफ्रायनो माखासे नुनाय जायाखै। बेनिफ्राय हरै ब्रिज सायाव दङ आरो ब्रिज गोजामाव दं। बेनिफ्राय नैबे ब्रिज गोजाम दंफां दालां दंमोन गेजेराव, बेखौ थार दुमथेनानै फैहोनाय जायाखै, नङाब्ला गोबां मानसिफ्रा बेनिफ्राय बारसोमहरनाय जायो। दा बे अब्ला लैहोर नोंथांमोना नुदों जानांगौ, जोबोद लैहोर नायदों। बेखिनियावनो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे रिकुवेस्ट खालामो। नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट आरो बेनिफ्राय शेयार खालाम। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालाङो, बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय। गोबां मानसि लैहोर फैदों, गोबां मानसि। नैबेनो राबन सावनाया। देग्लायनि राबन सावनाया बांद्राय जेबो होनाय जायाखै। अब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जाहाथे लाइक खालामो, बेनि थाखाय खावलायबाय। आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। हायोबा नोंथांमोना जाहाथे शेयार खालामना होयो, बेनि थाखाय आं गुरै खावलायनाय गोजोन्थों। बाय बाय।